मुझे जिस रंग तेरी रीत का खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट आरो जोबोद इन्टारेस्टिं आपडेट नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय तो गोबावथार जाबायमोन आरो गगा मोनदों गुजुनाय जादों गाराङा बिराद खोलोबगासिनो आरो थेवब्लाबो नोंथांमोननि गेजेराव नैबे आपडेटखौ लानानै फैबाय थारैनो नोंथांमोना नुगासिनो सनि टिभि एन्टारटेनमेन्ट टेलिभिजनाव सुपार डेन्सार चैप्टार 5 नि जे लाइव माने पारफरमेंस सोलिगासिनो दङ लाइव टेलिभिजनाव तो बेहाय नोंथांमोना नुदों जोंनि बर'नि फिसा अप्सरा बर' सिस्टाराबो बेहाय बाहागो लादों आरो कम्पिटिशन खालामगासिनो दा बिनि मोनसे गोजोनथाव आरो जोबोद इमोशनेल आपडेट जाय बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा कमेडियान भारती सिंह बिथांनि मेगनाव मोदै अप्सरा बर'नि पारफरमेंसखौ नुनानै भारती सिंहनि मेगनाव ओरैबायदि मोदै बोहैदों तो थारैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन तो लोगोफोर थारैनो नोंथांमोना नैबे सप्तानि जे थांनाय सानदेआव अप्सरा बर'नि पारफरमेंस अप्सरा बर'जों लोगोसे अप्सरा बर'नि सुपार गुरु पंकज थापा बिथांनि जे पारफरमेंस खालामनायखौ थारैनो नोंथांमोना नायबाय जानांगौ बा नुदों जानांगौ तो सनि टिभि एन्टारटेनमेन्ट टेलिभिजनाव दा सुपार पारफरमेंस बा सुपार डेन्साराव टप 5 आव एक नम्बर माने पारफरमेंस हिसाबै दा अप्सरा बर'आनो दायो गोजौसिन मासियाव दायो आवग्रिनानै दङ जायगाखौ आरो नैबे थांनाय सप्तानि जे वेकआव सुपार मनिटरिंखौ अप्सरा बर'आ मोननो हायाखैब्लाबो सुपार टप 5 आव बिथाङा जायगाखौ मोनफ्रोमबो सप्ताफ्रोमबो माने जायगाखौ आवग्रिबोनो हाबाय थादों आरो तो नैबे सप्तानि पारफरमेंसआव ओरैबायदि पारफरमेंस खालामदों आरो नैबे पारफरमेंसखौ नुनानै पंकज थापा आरो अप्सरा बर'नि जे पारफरमेंसआ गासैबो जाजेसफोरनि गोसोखौ ओरैबायदि बोहोदों आरो नोंथांमोना मिथिगौ जे बयजोंबो सिनायजानाय कमेडियान फेमास कमेडियान नोंथांमोना जुदि कपिल शर्मानि शो नायोब्ला नोंथांमोना भारती सिंहखौ सिनायगोन भारती सिंहनि मेगनाव ओरैबायदि मोदै गदों ओरैबायदि मोदै रुखु रुखु बोहैदों आरो भारती सिंहजों लोगोसे गासैबो सनि टिभि एन्टारटेनमेन्ट टेलिभिजननि जेसेबांखिनि जाजेसफोर दङ बैसोरनि मेगनाव ओरैबायदि मोदै बोहैदों गीता मेमनियावबो शिल्पा मेमनियावबो दा बेफोरबायदि मोदै बोहैदों दा बेयो मानि थाखाय बोहैदों आं नोंथांमोननो रोखा रोखा फोरमायगोन तो सिगाङाव आं नोंथांमोननो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ होग्रोगोन नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रा बिनि उनाव नोंथांमोननो माखासे बाथ्राखौ फोरमायगोन मुझे जिस चीज़ से नफरत है अपने बचपन से आज वही दिखा दिया आप लोगों ने क्योंकि मैं ये चीज़ें याद नहीं करना चाहती दोबारा ये मेरी ही कहानी है मेरे भाई बहन मम्मी सब मम्मी तो काम पे जाते थे भाई बहन भी मैं अकेली घर में रहती थी मैं इतनी छोटी थी कि मेरे से बटन भी प्रेस नहीं होता था लाइट भी नहीं जलती थी तो मैं घर के दरवाजे में बैठी रहती थी थारैनो नोंथांमोना नुनानै बुजिखाबाय बेवहाय अप्सरा बर'नि जे पारफरमेंस खालामनायखौ नुनानै भारती सिंह मेमनि मेगनाव मोदै बोहैनायनि जाहोना तो भारती सिंह मेमनि मेगनाव मोदै बोहैनायनि जाहोनानो जाबाय अप्सरा बर'नि लाइफस्टाइल अप्सरा बर'नि जिउ माने जारिमिन दा उन्दैनिफ्राय देरनायसिम दा नैबे प्लेटफर्मसिम सफैनायसिम अप्सरा बर'नि जेसेबांखिनि जारिमिनफोर दङ अप्सरा बर'नि जेसेबांखिनि जिउ खौरांफोर दङ उन्दैनिफ्राय गावनि बिमा बिफाजों थाबायनायनिफ्राय उन्दैनिफ्राय बिफाखौ नुवाखै उन्दैनिफ्रायनो बिफाजों ज' थाफिननो मोनाखै बिफाया खामानि मावो अट' सालायो सोरांब्लानो ओंखारलाङो बिफाखौ नुवा दा बेफोरबायदि गोबांथार बाथ्राया भारती सिंह मेमनि गोसोआवबो माने इमोशनेलखौ जाखांहोदों मानोना अप्सरा बर'नि लाइफस्टाइला जोलै भारती सिंह मेमनि लाइफस्टाइलाबो बा जिउ खौराङाबो अप्सरा बर'जों सेम टु सेम जेब्ला भारती सिंह मेमा उन्दैमोन बे समाव गावनि बिमा बिफाजों बेफोरबायदि गोसो बायदि थाफानो मोनाखै गोबां खस्थ'नि गेजेरजों भारती सिंह मेमाबो बेफोरबायदि दा प्लेटफर्माव बयजोंबो सिनायजानाय सासे टप फेमास बेफोरबायदि प्लेटफर्माव जाफैनो हादों दा अप्सरा बर'नि
लाइफस्टाइलजों बा जिउ खौरांजों भारती सिंहनि जिउ खौरांजों एखे गोरोबनायखाय भारती सिंहनि मेगनाव ओरैबायदि रुखु रुखु मोदै बोहैदों, ओरैबायदि माने इमोसनेल गोसा जाखांदों गावनि उन्दैनि जे थासारिफोर, उन्दैनि जे जिउ खौरांफोर, जाय उन्दैनि जारिमिनफोरखौ माने गोसोआव अप्सरा बर'नि जि पारफरमेन्स खालामनाय, जे अप्सरा बर'नि इमोसनेल माखासे पारफरमेन्सफोरा भारती सिंहनि गोसोआव माने रोखा रोखा बेरखांहोनो हादों आरो। दा बे जोबोद इन्टारेस्टिं मोनसे जोंनि बर'नि फिसानि थाखाय। दा मोनफ्रोमबो पारफरमेन्सआव अप्सरा बर'आ जायगाखौ खालि खालामबोनो हायाखै दे। मोनफ्रोमबो जायगायावनो मोनफ्रोमबो सप्तायावनो अप्सरा बर'आ टप जागासिनो दङ, गोजौआव थांगासिनो दङ आरो फैबाय थानाय फाइनाल राउन्डसिम अप्सरा बर'आ माने देरहासार जाहैगोन, बे रोखा रोखा नोंथांमोना सापर्ट होयोब्लानो जाहैखागोन आरो। अब्ला नोंथांमोना बुजिबाय दिनै अप्सरा बर'नि जे जिउ खौरांखौ लानानै दिनै गासैबो जाजेसफोरनि गोसोआव मोनसे इमोसनेल बा गोसोआव सान्थौआ जाखांनानै माबायदि माने अप्सरा बर'आ गासैबो जाजेसफोरनि गोसोखौ बोहोनो हादों आरो बेजों लोगोसे गासैबो अडियन्सफोरनि गोसोखौ माने जय खालामनो हादों आरो। दा नोंथांमोना माखासे बाथ्राफोर फरायबाय आरो नेक्स्ट आपडेट आं नोंथांमोननो होगोन। थ' नोंथांमोना नेक्स्ट आपडेटखौ नेनानै था आरो नेक्स्ट उइकआव माबायदि पारफरमेन्स जागोन आं बिनिबो नोंथांमोननो आपडेटखौ होगोन। थ' फैबाय थानाय समाव जों अप्सरा बर'खौ विनार खालामनो थाखाय नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय था। थ' नैबे उइकआव नैबे थांनाय सप्तायाव अप्सरा बर'आ जोबोर मोजां पारफरमेन्स खालामबाय आरो 30 स्कर मोननानै बिथाङा टप 5आव जायगाखौ मोनबाय। बिनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर अप्सरा बर'निसिम आंनिफ्रायबो आरो नोंथांमोनाबो अप्सरा बर'खौ फैबाय थानाय समाव विनार खालामनो थाखाय हाजासे हायो सापर्ट खालामदो, शेयार खालाम, नोंथांमोना लाइक कमेन्ट खालामदो लोगोफोर। थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन। टाटा बाय बाय।